2002 देग्लायहाय 22 बे फोरबोखौ जोङो कभिडनि थाखाय बोसोरनै खुंनो हानाय जादों। देग्लायहाय जोङो गिबि खेबनि थाखाय जोङो बुंनो थाङोब्ला कभिडनि उनावहाय खुंनाय जादों आरो बेखौ जोङो जेनेरेलि फेब्रुवारि दानाव खुंनाय जायोमोन, खिन्थु जोंनि एकाडेमिक केलेन्डारा जिहेतु सोलाय सोल' जानायनि थाखाय दा जोङो नभेम्बराव बेखौ बे बोसोरनिफ्राय खुंनो लाहार फाहार खालामबाय आरो बे हिसाबै जोङो गोबां गार्जेनफोरखौनो बेवहाय पार्टिसिपेट खालामदों, खारन जोंनाव more than 3000 स्टुडेन्ट दङ आरो गार्जेनफोर दङ, बिथांमोना बाहागो लादों मोजाङै मोजांनो। खिन्थु दुखुनांथाव खोथाया बेनो जाहैबाय 2002आव जोङो इउएन एकाडेमिखौ गायसननायनिफ्राय बे उना फोरबोखौ जों खुंबोदों। बेवहाय जोङो सप्तासेनि 7 साननि फोरबो लानानै खालामोमोन, खिन्थु जोङो एकाडेमिक केलेन्डारखौ नोजोर होजोबनायाव देग्लाय बे 5 साननि गेजेराव जोबदों। कम्पिटिसनखौ जोङो 4 साननि गेजेराव खालामनांदों, गोबां इभेन्ट्सफोरखौ जों खुंनो हायाखै। दा बेखौ जोङो गार्जेनफोरनो फोरमायखादों, स्टुडेन्टफोरनो फोरमायखादों। दा बेनि गेजेरावबो नाथाय जे दानि बे नभेम्बर दाननि थासारिजों जाबजों आरो जिहेतु बड'लेण्ड एरियायाव बिटिआर एरियायाव सुखु सान्थिबो फैबाय, जेंना जेंगोनाबो गैला, राजखान्थियारिनि जि आगोलफ्राव डिफारेन्स दंलायोमोन बेफोरबो जोबनायनि खारनाव जानांगौ दले दले मानसिफ्रा फैदों, फरायसाफ्रा फैदों, गार्जेनफ्रा बाहागो लादों। नुदों आङो गार्जेनफोरनि गोसोनि जि माने साननाय हनायफोरा खुब माने मोजां मुदाव प्रेजेन्ट मुदाव बाहागो लाफैनायखौ आं नुदों आरोखि। मा हाबाफारि लादों? जोङो उना फेस्टिभेलाव जोंनाव गाहायै कालचारेल, लिटारारि, स्पर्ट्स, बेनिफ्राय एक्सट्रा एक्टिभिटिसफोर डिबेट एन्ड सिम्प'जियाम बिनि सायाव जायो आरो बिनि सिङाव जोंहा गोबां इभेन्ट्सफोर थायो। टटेल जोङो बेवहाय जि प्रग्रामफोर खालामो more than माने 47 जोंनाव आइटेम थायो। बे 47 आइटेमफ्राव जेनेबा नों लिटारारि होनब्ला बेवहाय खन्थाइ आवरायनायल' गैया, बेवहाय सल' लिरनाय, सुंद' सल' लिरनाय, जायगायाव लिरनाय, लिरनानै लाबोनाय, एसे कन्टेस्ट, डिबेट एन्ड सिम्प'जियामाव नोङो बाथ्रा दान्थेनाय, एक्सट्रा स्पिच, कुइज कम्पिटिसन बिदि थायो। स्पर्ट्सफ्राव खारनाय, बारनाय, गेलेनाय, भलिबल, बेडमिन्टन, इनड'र आउटड'र गासिबो थाजोबो। टटेल इभेन्ट्सआ 47 गासो जायो आरो। आङो बेखौ जायफ्रा 2002 देग्लायहाय 22 बे फोरबोखौ जोङो कभिडनि थाखाय बोसोरनै खुंनो हानाय जादों। देग्लायहाय जोङो गिबि खेबनि थाखाय जोङो बुंनो थाङोब्ला कभिडनि उनावहाय खुंनाय जादों आरो बेखौ जोङो जेनेरेलि फेब्रुवारि दानाव खुंनाय जायोमोन, खिन्थु जोंनि एकाडेमिक केलेन्डारा जिहेतु सोलाय सोल' जानायनि थाखाय दा जोङो नभेम्बराव बेखौ बे बोसोरनिफ्राय खुंनो लाहार फाहार खालामबाय आरो बे हिसाबै जोङो गोबां गार्जेनफोरखौनो बेवहाय पार्टिसिपेट खालामदों, खारन जोंनाव more than 3000 स्टुडेन्ट दङ आरो गार्जेनफोर दङ, बिथांमोना बाहागो लादों मोजाङै मोजांनो। खिन्थु दुखुनांथाव खोथाया बेनो जाहैबाय 2002आव जोङो इउएन एकाडेमिखौ गायसननायनिफ्राय बे उना फोरबोखौ जों खुंबोदों। बेवहाय जोङो सप्तासेनि 7 साननि फोरबो लानानै खालामोमोन, खिन्थु जोङो एकाडेमिक केलेन्डारखौ नोजोर होजोबनायाव देग्लाय बेयो 5 साननि गेजेराव जोबदों। कम्पिटिसनखौ जोङो 4 साननि गेजेराव खालामनांदों, गोबां इभेन्ट्सफोरखौ जों खुंनो हायाखै। दा बेखौ जोङो गार्जेनफोरनो फोरमायखादों, स्टुडेन्टफोरनो फोरमायखादों। दा बेनि गेजेरावबो नाथाय जे दानि बे नभेम्बर दाननि थासारिजों जाबजों आरो जिहेतु बड'लेण्ड एरियायाव बिटिआर एरियायाव सुखु सान्थिबो फैबाय, जेंना जेंगोनाबो गैला, राजखान्थियारिनि जि आगोलफ्राव डिफारेन्स दंलायोमोन बेफोरबो जोबनायनि खारनाव जानांगौ दले दले मानसिफ्रा फैदों, फरायसाफ्रा फैदों, गार्जेनफ्रा बाहागो लादों। नुदों आङो गार्जेनफोरनि गोसोनि जि माने साननाय हनायफोरा खुब माने मोजां मुदाव प्रेजेन्ट मुदाव बाहागो लाफैनायखौ आं नुदों आरोखि। मा हाबाफारि लादों? जोङो उना फेस्टिभेलाव जोंनाव गाहायै कालचारेल, लिटारारि, स्पर्ट्स, बेनिफ्राय एक्सट्रा एक्टिभिटिसफोर डिबेट एन्ड सिम्प'जियाम बिनि सायाव जायो आरो बिनि सिङाव जोंहा गोबां इभेन्ट्सफोर थायो। टटेल जोङो बेवहाय जि प्रग्रामफोर खालामो more than माने 47 जोंनाव आइटेम थायो। बे 47 आइटेमफ्राव जेनेबा नों लिटारारि होनब्ला बेवहाय खन्थाइ आवरायनायल' गैया, बेवहाय सल' लिरनाय, सुंद' सल' लिरनाय, जायगायाव लिरनाय, लिरनानै लाबोनाय, एसे कन्टेस्ट, डिबेट एन्ड सिम्प'जियामाव नोङो बाथ्रा दान्थेनाय, एक्सट्रा स्पिच, कुइज कम्पिटिसन बिदि थायो। स्पर्ट्सफ्राव खारनाय, बारनाय, गेलेनाय, भलिबल, बेडमिन्टन, इनड'र आउटड'र गासिबो थाजोबो। टटेल इभेन्ट्सआ 47 गासो जायो आरो।
नोंथाङा गोबां रां आरजिनो गोसो जादों नामा? जुदि गोसो जादों अब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां। निउ इन्डिया टेक्न'लजिज मास्टार फ्रेन्चाइज अल आसाम एटिएम सार्भिस हिटाची एटिएम एन्ड टाटा इन्डिकेस एटिएम फसंनानै नोंथाङाबो गोबां रां बुथुमनो हागोन। लाइमोनफोरनिफ्राय जागायनानै बैसो जानाय गासिबो बैसोनि सुबुंफोरानो बे फालांगिजों गोरलैनो रां आरजिनो हागोन। नोंथांनि गामियावबो बे एटिएम मेसिनखौ फसंनानै नोंथाङाबो मुलाम्फा मोननो हागोन। बांसिनै मिन्थिनो थाखाय 7002005072 एबा 9401230135 जानबुं अनजिमायाव दिनैनो सुलाद ला।